हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों जों सावरायनो लानाय जादों बाहाय बर' रावनि आखुथाय आरो बर' रावनि आखुथाय होननानै बुङोब्ला जों गोबां दङ, नाथाय बेनि गेजेराव आङो जा हायो नोंथांमोन 90% बाहाय लाबोनो नागिरदों आरो माखासे जिखिनि आद्रा 10% थागोन बिनि आइडियाखौबो नोंथांमोननो होगोन आरो नोंथांमोना बेखौ लानानैनो गावबागाव नागिरनानै लानो हानाय जागोन। दा जेखि जाया मानो फैदो बिनिनो गोनां जायफोरखौ जोङो नागिरनानै लानो हाथावा, दा बेफोरखौ नोंथांमोननो जथायनानै लाबोजोबनाय जादों गासैखौबो। दा बेयाव नोंथांमोनहा नुगोन। दा बिनि खारनखौ नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन। गोबां जोंनि जायफोरा बर' बिजाबफोरखौ मोनबाङाखै एबा जायफोरा बर' बिजोंनि फरायनाय नङा एबा जायफोरहा बर'खौ कलेज लेभेलसिम फरायहैनो मोनाखै, बिथांमोनहानो बैफोरखौ गोबाङै मिथिनो मोननाय जाया। नाथाय माखासेया जायफ्रा बर'खौ कलेज लेभेलसिम फरायलांदों बिथांमोनहा फ्राय मिथिगौ। नाथाय गासैबो बिथिङावनो बेखौ फरायजोबनो हानाया गोनां एबा गोरलै नङा। नाथाय जोंनो गोनांथिया बेसो जे टेट आनजाद एबा गुबुन आनजाद, जायखिजाया आनजादफोर नांगौ जायोब्ला खुंनाय बायोबा बेसे हल बर'निफ्राय लानाय जायो, जिहेथु बर' मिडियामबा बेखायनो गासैबो बैफोरो थाफाजोबनाय जागोन। अब्ला बिथांमोननि थाखाय बियो नागिरनायाव गोब्राब जायो। दा जिहेतु बाहाय दङ जोंना नेक्स्टआव फैगासिनो दङ टेट एग्जामनि थाखाय जोंना दङ सेकेन्ड पेपाराव बर' आयदायाव दङ जोंना मोनसे आयदा नोंथांमोना बाहाय नुगोन बर' रावनि गुबै आखुथायफोर। दा बे बर' रावनि गुबै आखुथायफोर, दा बेयाव सोनायाव गियान थानांगोन होनदों। दा बेखौ नोंथांमोननो बाहाय गासैखौबो गोलावै फोरमायनो लानाय जादों आरो बे गोलाव जागोन। नोंथांमोनहा बेखायनो लासै गासैखौबो मोनफ्रोमबो थफा बुजिनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय बेयावनो नोंथांमोनहा मोनफाबावगोन बर' रावनि फुंखा एबा अरिजिनखौबो जों बाहाय मिथिफागोन। दा बेखौ नोंथांमोनहा मोनगोन आरो बेयाव बर' रावनि आथिखालनि मान थाखो फारि दावगा बेनि थाखाय उनाव भिडिअ मोनगोन। आरो माखासे बाथ्राफोरखौ जों सिगाङावनो लाखांखाबाय, माखासेखौ गोबांखौनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा जिखिजाया फैदो बाहाय नायदिनि जोङो मा दङ। दा बाहाय बर' राव हिसाबै जोङो मोनगोन गिबियावनो रावनि फुंखा एबा फेमिलिनि बिथिङाव नायोब्ला जों नुनो मोननाय जागोन बर' रावा बुहुमनि नैथि बांसिन राव फोलेरारि हानजा चाइना टिबेटान लेंगुवेज फेमिलियाव गोग्लैनाय जायो। आरो बेखौ जोङो नोंथांमोनाबो मिथिनो नांगोन जे सेथियाव इन्ड' इउर'पियान लेंगुवेज फेमिलियाव बयनिख्रुइबो देरसिन इन्ड' इउर'पियान एबा इन्डिया आरो इउरप मोननैजों जिहेतु दङ। दा बिसोरो जोंनि आर्य राव, भारतनि हिन्दी, बेफोर गासैबो रावफोरा इन्ड' इउर'पियानाव गोलैनाय जायो। दा बेखौ जोंनो नांला, बे सेथियाव दङ बयनिख्रुइबो बांसिन सुबुंजों रायज्लायजाग्रा। दा जोंना नैथि हिसाबै दङ बर' रावा नैथि हिसाबै गोलैनायाव दङ, बे जाहैबाय जोंना चाइना टिबेटान लेंगुवेज फेमिलि। बेयाव गोग्लैनाय जायो जोंनि बर' रावा। आरो बेखौ गोबां राव बिगियानगिरिफ्रानो गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों, स्टाडि खालामनायनि गेजेरजों स्कलारफ्रा बेखौ दिहुननानै होनाय जादों। आरो बे जाहैबाय बेनो एक्जाक्ट जाफैदो बाहाय नोंथांमोनहा बाहाय सासे राव बिगियानगिरि नोंथांमोननो पल के बेनेडिक्ट बिथांनि बेखौ लानाय जादों आरो बिथाङा जोबोद नाजानायनि गेजेरजों बेखौ दिहुननानै होनाय जादों। दा बेखौनो गोबाङानो लायो एबा बर' राव बिगियानगिरिफोरनि लिंगुइस्टफोराबो बेखौनो लानानै लिरनाय जादों। दा बेखायनो बेयाव नुनो मोननाय जागोन जोंना फेमिलि हिसाबै बाहाय मारै रानदों। दा बेखौ बर' रावनि फुंखा हिसाबै बेखौ लानो हानाय जागोन। दा बाहाय दं चाइना टिबेटानखौ मोननै बाहागोआव रानग्रोदों। बे जाहैबाय तिब्बेट कारेन्ट आरो मोनसेया जाहैबाय चाइनिस। तिब्बेट कारेन्ट आरो मोनसेया जाहैबाय चाइनिस, बे मोननैयावबो रानदों चाइना टिबेटानखौ। बेनिफ्राय जोंनो चाइनिस फेमिलिनिखौ नांला, बाहाय गोबां गोलाव दंबावो। दा बिनि उनाव तिब्बेट कारेन्टखौ मोननै बाहागोआव रानदों, मोनसेया जाबाय तिब्बेट बार्मान आरो मोनसेया जाबाय कारेन्ट। दा कारेन्टखौबो जोंनो नांला, बिथिंथाय गोबां बाहागो दंमोन, बेखौबो जोंनो नांला। मानो होनबा जोंनि बर' रावखौ बिजिरनो थांनाया जोंना बे नङा, चाइनिस फोलेरथिंबो जोंना नङा। जोंना बबेथिं खारबोगासिनो दङ अब्ला चाइना टिबेटाननि तिब्बेट कारेन्ट आरो तिब्बेट कारेन्टनि तिब्बेट बार्मानजों फैबाय। दा तिब्बेट बार्मान हिसाबै जोंना मा दङ बेखौ जों नायदिनै फैदो। तिब्बेट बार्मानखौ गाहायै जोंना कचिनाव रानबावदों, कचिन फोलेराव रानदों होनदों। दा कचिन फोलेराव राननायाव नुनो मोननाय जागोन जोङो गोबां दङ कचिन फोलेराव, जेरै तिब्बेट कानुरि, लेप्चा राव, बेनिफ्राय बेहिं पेयु आरो नेवारि, बेनिफ्राय आबर मिरि टफ्ला बिथांमोननि राव, बड' गार', बेनिफ्राय दङ खन्यक, बेनिफ्राय कुकि नागा, मिकिर आरो मितिल आरो ब्रु बेनिफ्राय लुइस तामान, नां, बार्मिस्लल, बेनिफ्राय गेरुं। दा बिसोरो गासैबो कचिन फोलेर एबा तिब्बेट बार्मानि कचिन फोलेराव बियो गोलैजोबो। आरो बेखौ सा सानजा भारतनि गासैबो रायजोफोरावनो रायलायो आरो आप टु म्यानमारावबो माखासे बेफोरखौ रायलायो। बे जोंनि तिब्बेट बार्मान फोलेरनि बर' गार' एबा बर' फोलेरनि जिहेथु रावफोर दङ बेफोरखौ
बार्मा हादरसिमहालागै रायलायो आथिखालनि म्यानमार दा बेनिनि गेजेराव जोङो नुदोंमोन बर' गार' दा बे बर' गार' फेमिलिजों जोंना फैदों बर' गार' फेमिलिजों फैनायाव जोंहा नुफैबाय गोबां दङ बर'आवबो जेरै बर' आलादा फैबाय बेनिफ्राय गार' राभा ककबरक डिमासा लालुं तिवा मेस कसारिनि गुबुन गुबुन फोलेरनि रावफोर बेफोर गासैबो बेयाव गोग्लैजोब्बाय दा बेखायनो जोङो जोंनि बर' रावनि फेमिलि एबा गुबै गुदि फुंखा हिसाबै जोङो नुनो मोननाय जाबाय दानिया जोङो नुनो मोननाय जादों बेफोरनि गेजेराव बर' गार' राव फोलेरनि बेलायाव बर' रावानो बयनिख्रुइबो देरसिन आरो बांसिन सुबुंजों रायज्लायजाग्रा राव आरो देरसिन होननाया बेनो जाहैबाय बर' रावा बैफोर गासैबो थानाय रावफोरनि बेलायाव बांसिन मान थाखो मोननो हानाय जादों आरो बे मान थाखो मोननायनि बागै नोंथांमोननि बाव कुइसन दंमोन बेखौ आं नेक्स्टआव लासैनो भिडिअ लाबोगासिनो सानसे साननै उनाव नोंथांमोना मोनगोन दा बेयाव मा होननांगोन जेरैहाय जोंना मिडियाम अफ स्कुल दङ माने स्कुलनि मोनसे बिजों फरायसालियाव बिजों हिसाबै जोंना आप टु इउनिभारसिटिसिम सौहैबाय बेखौ जों बयबो मिथिबाय स्टेट लेभेलाव एस'सियेट स्टेट लेंगुवेज मोनबाय बेनिफ्राय आप टु इन्डियायाव जोंहा एसेबांथा रावनि गेजेराव 22था रावनि गेजेराव मोनसे हाबफाबाय बियो 8 सिडुलाव मान गोनां राव हिसाबै जोंना बेयाव मोनफानो हानाय जाबाय दा बेखायनो दा गुबुन गुबुन रावफोरा बेयाव मोननाय जायाखै नैबेयाव जोङो बर' गार' रावनियाव लानायाव दा बेखायनो जोङो नुनो मोननाय जागोन बेखिनिया जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो आसामाव बेनो बांसिन रायज्लायजाग्रा राव दानिया फैदो जोंनि आखुथाइफोरखौ फेमिलिखौ जों नोंथांमोननो खिन्थाबाय दानिया फैदो आखुथाइफोरनि बेलायाव जों नायदिनि दा आखुथाइफोरनि बेलायाव जोङो रिंसारथि आरो जोंहा माखासे गुबुन गुबुन सोदोब बाहागोफोराव जोङो गासैबो आखुथाइफोरखौ थख' नुनो मोननाय जायो दा बे बेलायाव जों बाहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव पनिम एबा रिंसारथिनि बिथिङाव लांग्रोदिनि पनिमनि बिथिङाव जोङो राव बिगियानगिरिफ्रा जेखौ बुंदों एबा रावखौ जायफोर बिगियाननि गेजेरजों बिजिरनानै मोनदों दा बेखौ जोङो लानाय जायो सोरनिबा बुंनायनि सायाव जोंहा लानाय जाया बेखायनो बे गासैबो साइन्टिफिकेलि जाजोबनाय दा बेयो जाहैबाय सैथोबो आरो बेजोंसो खारगोन दानिया फैदो गिबियाव बर' रावा मा दङ होनदों बर' रावनि गारां रिंसारथिफोरा गासै मोन 6थाल' होनदों दा बाहाय दङ भावेल फनिमा बर' रावनि भावेल फनिमा गासै 6थाल' एबा 6थाल' होनदों बेफोर जादों मा नोंथांमोना नुदों बेखौ गोसोआव लानांगोन बे जाहैबाय अ आ इ उ ए आरो ओ दा बे अ आ इ उ ए आरो ओ बे गासै मोनबा 6आल' बर' रावनि गारां रिंसारथि होनदों दानिया नाथाय जोंहा हांखो बादियै एबा एलफाबेट बादियै बर' रावखौ लिरनो थाखाय जोंहा माखौ लानाय जादों 11था जोङो सोलोंनो मोननाय जादों बेखायनो गोबाङानो कनफिउसन जायो दा बेयाव दङ 11था लायोमोनबा मामोन हांखो हिसाबै लायोबा अ आनिफ्राय जागायजेननानै औसिम गासै 11था जों जायखौ प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनबोदोंमोन दा बे जाहैबाय हांखो हिसाबै हांखो आरो पनिमनि गेजेराव गोबां डिफारेन्स दङ दा बेखौबो गोबाङानो मिथिया बेखायनो आं बे बाथ्राखौ बाहाय नोंथांमोननो बुंफानानै होनि बे जाहैबाय नोंथांमोननो आङो बुजायना होनि ससे सुंथाबै फनिम आरो मोनसेया जाहैबाय एलफाबेट जोंहा मा होनदों हमनानै ला जोंनियाव बर' रावाव माबाखौ लादिनि जायखिजाया मोनसे स'खौ लादिनि हमना ला स' बेनिफ्राय दङ हांखो हिसाबै एलफाबेट हिसाबै स' दङ बेनिफ्राय दङ स' दङ नङा बेनिफ्राय आरो दंबावो स' नै बेफोर गासै मोनब्रै स'खौ जोङो बाहायो नाथाय बिनि रिंसारबोनाया एबा बिनि पना बर' रावाव खालि मोनसेल' थाङो स' बेखायनो बे जाहैबाय बर' रावनि स' हांखोफोरनि एबा स' एलफाबेटफोरनि मोनसे रिंसारथिया जाहैबाय एबा पनिमा स' थिग बिदिनो न'आ दङ मोननै न' दिन्थिया न' होनना बुङो मोदिना न' होनना बुंदोंमोन नोंसोरो जोङो फरायनो मोन्दोंमोन दा बे मोननै न'नि रिंसारथिया जाहैबाय न' बे मोनसेल' रिंसारथिया बेल' दा बेबायदि लायै बर' रावनि नैबे गारां हांखोफोरखौबो एबा गारां रिंसारथिफोरखौबो गासै जोङो मोन 6थाल' मोननाय जादों दा बेखौ गोसोआव ला मोन 6थाल' आरो बे मोन 6था रिंसारथिफोरखौ जोङो बर'नि गासैबो सोदोबफोर लिरनायाव सोदोबनि सिगाङाव गेजेराव आरो उनाव मोन 6खौबो बाहायनो हायो होनदों बे मोनसे आखुथाय बेखौबो गोसोआव ला सोदोबनि सिगाङाव गेजेराव आरो जोबनायाव गासैखौबो मोनथामखौबो जायगायावनो बे गासै मोन 6था हांखोफोरखौ एबा रिंसारथिफोरखौ जोङो बाहायनो हायो दा बे मोनसे जोंनि गेदेरथार आखुथाय दानिया सेकेन्ड नम्बर पइन्टआव जोङो आखुथाय हिसाबै दङ बाहाय आं गासैबो दाबो गारां रिंसारथिनि सायावनो थांगासिनो दङ दा बेयाव नुनो मोननाय जागोन बर' रावाव
रिंसारथिया बयनिख्रुइबो आलादासिन होनदों जाय तिब्बेट बार्मान लेंगुवेज फेमिलिबाबो गुबुन गुबुन लेंगुवेजाव नुनो मोननाय जाया होनदों। इन्ड' इउर'पियानावथ' गैखाया, गुबुनावबो गैया, नाथाय जोंनि बर' रावाव बे बाहायनाया दङ होनदों, माने सुर बोनाया बा फनिमा दङ। दा बेखौ बयनिख्रुइबो इम्परटेन्ट एबा आलादासिन आखुथाय हिसाबै लानाय जायो होनदों। दा बेनिफ्राय जि बाथ्राखौ बेजों नोंथांमोननो सरजाबफागोन, बर' रावाव जेब्लाना रमान स्क्रिप्ट जादोंमोन अब्ला बाहायनो थाखायथ' जोङो गोबाङानो कनफिउजनखा। डाब्लिउखौ जोङो बाहायनो हायो, नाथाय डाब्लिउआथ' उवसो जायो। दा बे बाथ्रा, नाथाय रमान स्क्रिप्टनि उनाव जेलाना देबनागरि हांखोखौ लानाय जायो होनदों अब्ला खौ बाहायनो थाखाय हिन्दीनि जिहेतु हिन्दीयावथ' सो सुरबोयो बेखौ, नाथाय बेखौनो होननानै लानो थाखाय बाहायजेन हानाय बर' सुबुङा सोरनो? धजेन ब्रह्म। धजेन ब्रह्म अलंबार मुगानि सासे लिरगिरि, बिथां धजेन ब्रह्मआ बे खौ बर' रावनि देबनागरि हांखो लिरनाय हिसाबै बेखौ खौ थिसननानै लानाय जादों होनदों। बे हिन्दीनि एबा जोंहा मामोन बेयो देबनागरि हांखोनि एक्सुवेलि सो बेयो नङा, नाथाय बर' रावाव बेखौनो होनानै लानाय जायो होनदों। दा बेखौ गोसोआव लाफादेर, ओरैनो थाखाय लिटारेचारनि थाखाय। दानिया फैदो नैबे बर' रावनि नि सुर बोनाया गोलाव एबा गुसुंखौ लानानै जेबो ओंथि फाराग दिन्थिया होनदों। बर' रावाव माने माबि? नैबे मोनसे मोनदों नोंसोरो, नैबे मोनसे, नैबेखौ जोङो गोलाव नैबेखौ गुसुं हिसाबै फरायनो मोनदों। माने आरो असमियाव हर्ष आरो दीर्घ हर्षै दीर्घै होननानै गोबाङानो फोरोंलाबायो, बे गोरोन्थि। असमियानिफ्राय फोरोंनायसो बियो, असमियानि फोरोंनायबाबो बेखौ हर्ष आरो दीर्घ सो होनना बुङो, हर्षै दीर्घै मालाबाबो होना। गोबाङानो जों बेबायदि फोरोंजानो मोन्दों जानांगौ। दा बिसोरो थिग नङा। दा ग्रामार हिसाबै जा फनिम हिसाबै बेखौ लायोबा गुसुं गोलाव नाथाय गुसुं आरो गोलाव बेखौ मोननैबो जोंनि बर' रावाव डिफारेन्स दिन्थिनो हाया होनदों माबा मोनसे बर' सोदोब लिरोबा। दा बेनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय जोंना बर' रावाव मोननै खाव गारां रिंसारथि दङ। गारां रिंसारथि हिसाबै आं बेखौ लाफादों, नाथाय कनसनेन्टआवसो बेयो गोग्लैयो। अब्लाबो लाफानाय जाबाय सेमि भावेला जोंना बर' रावाव गासै मोननैबो जाहैबाय आरो आरो इंलिसावबो बेनो मोननैखा डाब्लिउ आरो बे मोननैखा सेमि भावेला गाव गारां हांखो, जायखौ होननानै बुङो माबे? जाय खौरां हांखोआ एबा जाय खौरां रिंसारथिया जाय कनसनेन्टआ भावेलनि बादि खामानि मावनो हायो होनदों, खावसे भावेलनि बादि खामानि मावनो हायो, बेखौनो मा होनोमोन? सेमि भावेल बुङो एबा खावगारां हांखो होननानै बुंनाय जायो। दा बेफोरनो जेरैजाय हमनानै ला एग्जाम्पल आं दहाय खिन्थाफाखानोसै, जुदि जोङो बबेबा जायगायाव बाहायनांगौ जायोबा जाहैबाय मामोन? भावेलमोन, नाथाय बेनि जायगायाव खौ बाहायालाबा जोङो मालाबा बाहायनो हागौ। जेरैजाय मा होनदों? दाउ, देलाय बाहायबाय, दाउ जानांगौमोन, जिरायनांगौ जायगायाव बाहायनो हाबाय। दा बेबादिखौनो बेबादि बानायजानो हानायखौनो होनो सेमि भावेल। दा बेखौ बयबो मिथिगौ। दानिया फैदो खौरां रिंसारथि। खौरां रिंसारथिनि आखुथायखौबो जोङो दाना मिथिदिनि। कनसनेन्टनि बिथिङावबो जोङो क, ख, ग जोङो जिहेतु एलफाबेट फरायनो मोन्दोंमोन, हांखो हिसाबै फरायनो मोन्दोंमोन, जोङो 44था फरायनो मोन्दोंमोन। नोंथांमोनहा चन्द्र बिन्दुसिम, माने अखाफोर बिन्दुसिम खनिफ्राय जागायजेननानै बेखौ प्राइमारि लेभेलाव मोन्दोंमोन। नाथाय बेखौ बर' रावाव खौरां रिंसारथि हिसाबै लायोबा, फनिम हिसाबै लायोबा, दहायनो खिन्थाखाबाय डिफारेन्सआ मा फनिमनि आरो एलफाबेटनि बेलायाव। जोंहा फनिमनि बेलायाव लायोबा जोङो खौरां रिंसारथिफोरा कनसनेन्टफोरखौ फनिमफोरा जोंना 16 एबा 16थाल'। दा बेखिनिखौ गोसोआव लानांगोन आरो बे 16थाया मा बाहाय नोंथांमोननो बाहाय होनाय जागोन। आरो बेनि गासै डिटेल्स बे मोनसे पार्टखौ लानानै फोरोंनाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। आरो दहायनि एलफाबेट जोंना गारां रिंसारथिनि सायावबो मोनसे गेदेर क्लास लानाय दङ, बेखौ डिसक्रिपसनाव नागिरबा लिंक मोनगोन। आं नोंथांमोननो गासैखौबो पुट आप खालामना होदों नाय। बेनिफ्राय नुदों बाहाय जेनेबा जोंहा मा होनामोन? 16था खौरां रिंसारथि। दा बेनि बेलायाव 16था खौरां रिंसारथिनि बेलायाव सोंनाय आरि फैयो। सुइजाब होनना बुङो जायखौ, स्टप एबा थाद'नाय। स्टपनि एबा सुइजाबनि बाहागोआव गोग्लैफानाया जाहैबाय मानो? ब, द, ग, फ, थ, ख बे मोनद', बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय गन्थंआरि एबा नाजाल, माने नाजाला जाहैबाय माबे? गन्थंनि सुरजों सुरबोयोबा गन्थंजों मा जायोनो? नेरखांनाय बादि जायो होनदों। जेरै मन, बे मोनथाम। बेनिफ्राय दङ हांदुंनिफ्राय दङ स, ज, ह बे मोनथाम। बेनिफ्राय हांदुं माने प्रेडिकेटिभ,
फ्रिकेटिभ बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय कम्पिखां माने थ्रिल बेयो जाहैबाय र' मोनसेल', सालायजा बेबा लेटारेलखौ सोङोबा ल' बे मोनसेल'। आङो 16 थाखोआव बेबायदि मोनसे बाहागो राननायावनो खेबसेनो खिथाखांखाबाय। ओमफ्राय सेमि भावेला उ आरो इ बेखौ जों बयबो मिथिबाय। गासै बेयाव 16था जाहैबाय। बे 16था खौरां रिंसारथिखौल' गोसोआव लाफाबानो जाबाय। दा बे नाथाय होनदों हांखो हिसाबै एलफाबेट हिसाबै जों गोबां मोन्दोंमोन दहायनो खिन्थाखाबाय अखाफोर बिन्दोसिमहालागै। दानिया बे बर' रावनि खौरां रिंसारथियाव जाना फैदो बर' रावनि खौरां रिंसारथियाव जोंहा मा होनदों नैबेसो गोसोआव लानांगौ मोनसे आखुथाया बे खोब इम्परटेन्ट। बर' रावनि जोंहा सोदोब बर' रावनि सोदोब होनना बुङोबा मा जागोन बर' रावाव सोदोबा गासै गोबांथार दङ बेखौ गोसोआव ला। फार्स्टआव खिन्थाखानोसै गुबै सोदोब दङ, दाजानाय सोदोब दङ, दाजानाय सोदोब, बेनिफ्राय दाहार लानाय सोदोब, बेनिफ्राय दङ जोंहा माबे गुबुननिफ्राय लानाय सोदोब, बेनिफ्राय दाहार लानाय सोदोब आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हाइब्रिद सोदोब। हाइब्रिद सोदोबनि सोमोन्दैबो क्लास लाखांबाय नोंथांमोनहा लासैनो मिथिगोन। दानिया फैदो बे सोदोबफोरखौबो जोङो गोसोआव लानांगोन आरो बेबो सिलेबास बेस बर'नि केरेक्टाराव गोलैफायो बेबो सोदोब एबा भकेबुलारियाव। मा होनदों गुबै सोदोबा मा होनदों जेरै जायफोर सोदोबफोरा बर'नि नंगुबै सोदोब आरो बेयाव जेबो दाजाबदायाखैफोर दाजाबजायैफोर जेरैजाय जा हमनानै ला जा माने जानो थिननाय टु इट हमनानै ला एबा टु बि जायखिजाया जानो थिननाय खा बेफोरो बिलाइ बेफोरबायदि। दा बिलाइ बेफोर गासैबो गुबै सोदोब गोजा मोनफा मोनफा बर'नि गुबै सोदोब गोजा। दा बेखौ होनदों दा बेबायदि बर'नि गुबै सोदोब लिरनायाव होनदों गुबै सोदोब लिरनायाव खौरां रिंसारथिफोरनि प थ स ज क ग गासै बे मोनद'था रिंसारथिफोरखौ सोदोबनि जोबनायाव बाहायनाय जाया होनदों। सोदोबनि जोबनायाव माने मा हमनानै ला रिंसार होनदों नैबे नङा होमबा एबा राव होनदों नैबे। दा बिदि नैबे जोबथारनायाव जे र' दङ दा बेबायदि जोबथारनायाव स ह ख ग फ थ ख फथ'आ बेफोरो मोनद'थाया जिरायनो हाया होनदों जिराया। दा बे बानान खान्थियावबो गोलैलांफाबाय दे बे जिराया। दा बेखायनो बेखौ गोसोआव लाफा। दा बे दानिफ्राय बुजिबाय जानो हागौ नोंथांमोनहा बेनिफ्राय सिगाङाव बर' रावनि गुबै सोदोबथि लिरनायाव गुबुन रावफोरखौ लाबोनानै सोदोबफोरखौ लाबोनानै बर'नि हांखोजों लिरनाय बर' राव लिरनायाव लिरफाजायो थिगैनो दङ बेयो लिरफाजागोन। जेरै असमियानि सोदोबफोराथ' थाखागोन लास्टथिंजाय बेखायनो बेफोरखौ बाहायजागोन बेयो। नाथाय बर' रावनि गुबै सोदोबथि लिरनायाव गुबै सोदोब लिरनायाव बेयो जानाय नङा। आरो मोनसे मा दं बर' रावनि गुबै सोदोबनि गिबियाव बाहायजायैफ्रा नैबे अ उ आरो इ बे मोनथामा बर' रावनि गिबि हांखो हिसाबै एबा गिबि रिंसारथि हिसाबै जोङो जिरायहोनो हाया होनदों। गिबिया जाहैलायबाय माबि हमनानै ला नैबे रावाव लिरदोंमोन नङा होमबा रावनि नैबे र'आ गिबियाव जिरायदों मोननै लिरनायाव मुआ गिबियाव जिरायदों। दा बेबादियै गिबियाव अङआ जिराया उआबो जिराया आरो इआबो जिराया होनदों। दा बे मोनथामखौ गोसोआव लानांगोन। दा बे दानिया नेक्स्टआव फैबाय जोंना सेलेबोलनि केरेक्टार। दा सेलेबोलनि केरेक्टार बारनायनि सिगां नोंथांमोनखौ आं बाहाय बुंनो नागिरदों बाहाय बिदिनो मोनफा मोनफा पार्ट बाय पार्ट एबा लेसन हिसाबै मोनफा मोनफा गासैबो केरेक्टारखौ सोलांफानो नाजादों। बेखायनो दा मोननै थांबाय जेरै भावेल आरो कनसनेन्टनि। दा बेखायनो भिडिअआ जोबोर गोलाव जागोन आरो नोंथांमोनहा बेखौ खेबसेनो नायलाङोबा बियो कनफिउसन जाबाय थागोन आरो खेबसेल' नायबाथ' जाखानाय नङा जायफोरहा नुफेराखै। बेखायनो बार बार नायबाय थानो नांगोन आरो बेनि थाखायनो नोंथांमोना लाइक खालामनानै जाहाथे लाइब्रेरियाव थायो आरो मोनफा मोनफा पार्ट बाय पार्ट मोनफा मोनफा लेसन हिसाबै नायबानो जाबाय। दा गासैखौबो सोनो नागिरदों दानो होनबा दा खौरां रिंसार आरो गारां रिंसारनि बेलायाव नोंथांमोना क्लियार जाबाय। नाथाय बाहाय सेलेबोल फैलायबाय सेलेबोलनि बेलायावबा एसे आलादा जाफैगोनलाय। दानिया फैदो सेलेबोला माखौ होनदोंलाय सेलेबोला माखौ होनोना इंराजियाव सेलेबोला बे जाहैबाय मा होनदों जोंहा रिंसारथिफोरा मामोन मोनफा मोनफा गथि मोनफा मोनफा जोङो हांखो हिसाबै नुदोंमोन जेरै जाय अ क ख अ आ इ बेफोरखौ जोङो। नाथाय रिंसारथिया मा जायनो मोनसे रिंसारथिया बे मोनफा मोनफा रिंसार जथाया माखौ होनदों सेलेबोला रिंसारथिनि मोनसे देरसिन महर आरो सोदोबनिफ्राय दुइसिन महर होनदों। सोदोबनिफ्राय दुइसिन महर रिंसारथिनिफ्राय देरसिन महर जानायानो बेनो सेलेबोल होनदों। जेरैहाय नायदो दा बुजिगोन बर' रावाव बेबादि आखुथाय दङ आरो बे आखुथाया बर' रावाव मोननै रिंसार जथाय दङ। बे जाहैबाय माबि गाहाय रिंसार जथाय आरो गोजौ एबा जौगा रिंसार जथाय। दा बे जौगा आरो गाहाया माखौ होनो नायदो रिंसार जथाया माखौ होनोमोन नायदो दानिया नुनो मोनसिगोन बर' रावनि जा होननाया जाहैबाय जोङो गोरायै होनो माखौ थिनदों टु इट जानो थिननाय बे जाहैबाय गोरा रिंसार जथाय एबा गोरा प्रनाउन्सियेसनानो एक्सुवेलि बियो नाथाय बेखौ लिंगुइस्टिक फर्माव सेलेबोल होननानै बुंनाय जायो। जा बेनिफ्राय जोंहा मोनसे जाहैबाय जा
माने टु बी जानो थिनदों आरोखि मोजां जा गाज्रि जा दा बेयाव गुरैयै होनाय जायो बेखायनो बे जाहैबाय ल बे लयै बुंनाय जायो मोनसे बेनिफ्राय खा बे जाहैबाय टु प्लाक बे जाहैबाय खानो थिननाय माबा मोनसे बिबार खा आरो खा ओमफ्राय खानाया टु बाइन्ड माबा मोनसे खानो थिनदों दुरुंजों खानो थिनदों दा हमनानै ला दा बे जाहैबाय हायगा बे जाहैबाय जौगा बे मोननै थाखोनि जोंना रिंसार जथाय एबा सेलेबोला दङ होनदों आरो बे रिंसार जथाय एबा सेलेबोलनिखौ गाहायाव बुजिबावगोन फैदो नायदो लासैनो दिनै बर' रावआव मोनसेनिफ्राय गोबांथारसिमहालागै रिंसार जथाय दङ होनदों मोनसे सोदोबावनो मोनसेनिफ्राय गोबांहालागै रिंसार जथाय एबा सेलेबोल थायो होनदों जेरै जाय नायदो नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन दहायनिया मोनसेल' रिंसार जथाय दंमोन एबा सेलेबोल दंमोन दानिया बाहाय दङ रिंसार जथाय गोबां बाहाय मोननै मोनसेल'आ दहाय खिन्थाखांखाबाय बे मोनसे मोननैनियाव नायदो मोननैनियाव मा दङ दा जा दाया मोनसे रिंसार जथाय जानानै दङ दा होनदों बेयावनो मोनसे जोबदों बेनिफ्राय जा होननाया दा जा होननायाव दा जा मोननै रिंसार जथाय एबा मोननै सेलेबोल दङ मोननै सुरबो जादों दा बे आरो बेनिफ्राय नों सोर होननायावबो नोंसोर नोंआ मोनसे सेलेबोल सोरा मोनसे सेलेबोल नोंसोर बेखायनो बाव मोननै बिथाङाबो बिया मोनसे थाङा मोनसे बिथां मोननै रिंसार जथाय सेलेबोल दङ मोननै थिग बेबायदिनो जोंनाव गोबां जोंना द' आरो माब्लाबा द'निफ्राय बांसिनबो रिंसार जथाय मोनसे सोदोबाव थायो जेरै जादोंमोनब्लाबो दि होननायाव मोनबेसे रिंसार जथाय दङ द'थानै जादोंमोनब्लाबो दि जादोंमोनब्लाबो दि जादोंमोनब्लाबो थ' एबा जाखांलांबायमोनब्लाबो थ' होनबा 8था सहैगोन बेहाय दा बेबादि मोनफा रिंसार जथाय जाफालाङो होनदों जोंनिया बर' रावाव बे दानिया आरोबाव रिंसार जथाया जोंना बर' रावाव मा दंबावो नों अपेन आरो क्लस मोननै सेलेबोल हिसाबै दंबावो अपेन आरो क्लस सेलेबोल माखौ होनो फैदो दानिया मोनफा एग्जाम्पल जों नुनि नै उदां रिंसार जथाय होनना बुंदों अपेन आरो गोथे एबा क्लस रिंसार जथाय बे मोननै उदां रिंसार जथाया माखौ होनो नाय उदां रिंसार जथाया मा होनदों जाय रिंसार जथाया जाय सोदोबनि जोबनायाव गारां रिंसारथि थायो बेनो रिंसार जथाया उदां रिंसार जथाय जागोन होनदों जेरैहाय नुनो मोननाय जादों बाहाय जायाव मा होनदों जोबथारनायनि रिंसारथिया मा होनदों बाहाय गारां हांखो जेरै ज' आरो आ दङ जा ज' दाजाब आ जा अब्ला आया माबे गारां हांखो सुआवबो नाय स आरो दाजाब उ सु न'आवबो नाय न' आरो अ दङ गोजौआव खमा दङ न' अब्ला अआ मोनसे गारां रिंसारथि सुनि उआव गारां रिंसारथि बेखायनो जोबथारनाय जाय सोदोबनिया जोबथारनायाव गारां रिंसारथि थायो बेबादि सेलेबोलखौनो अपेन सेलेबोल बुङो होनदों आरो बेनिनो उल्थायै लास्टाव जायनि सोदोबनि जोबथारनायाव रिंसारथिया कनसनेन्ट जागोन एबा खौरां रिंसारथि जागोन बेखौ गोथे एबा क्लस मा होनो सेलेबोल बुंनाय जायो होनदों जेरै जाय बाहाय बिबाराव र'आ जोबथारनाय गयाव इउआ जोबथारनाय आगानाव न'आ बाराव र'आ दा बेबादिखौ क्लस सेलेबोल एबा गोथे रिंसार जथाय बुंनाय जायो होनदों दा अब्ला रिंसार जथायनि बाहागोफोरा जोब्बाय बेखिनियानो थांबाय दा मोनसे पार्ट जोबलायबाय रिंसार जथाय बिनि उनाव नेक्स्टआव फैदो रिंसार जथायनि उनाव जोंना रिंसार जथायारि देंखो एबा टननि एबा टियननि जे मा होनो केरेक्टारफोर टियननि केरेक्टारफोरा मा बे रिंसार जथायजों फ्राय एखे जानो नागिरो नाथाय रिंसार जथाया जोंना मोनसे सोदोबाव गोबां दंमोन नाथाय बेयाव जोङो मोनसेखौल' दिन्थिनो लानाय जादों बे जाहैबाय मा होनदों जेब्ला रिंसार जथायफोरा सोदोबनि देंखो आरो मा होनो पिच सोदोबनि सुरबोनाय एबा टियनखौ मा खालामनो हायो होनदों गोजौ गाहाय एबा हायगा लानानै माने गोजौथार गाहाय माने गेजेर थाखोनि आरो गाहाय हायगा माने गेजेर थाखोनि आरो गाहायथार माने मोनथाम थाखोनि दिन्थिनो हायो आरो बेजों लोगोसे बेखौ गोजौ गाहाय आरो हायगा लानायनि गेजेरजोंनो ओंथिफोरा आलादा जानो हायो होनदों जाहोयो बेबादिखौनो मा होनो बुङो टियन नाथाय बर' रावाव नैबे हायगाया गैया गोजौ आरो गाहाय मोननैल' दङ बेखौ नायदो बाहाय फैदो फारि जेरै बर' रावाव मोननैल' टन दं हायगा आरो जौगा एबा गाहाय होनदों हायगा माने गाहाय दानिया फैदो नाय मा होनदों नैबेयाव गोजौखौ जेब्लाबो नैबेबादि जों दिन्थिनाय जायो ओरैजाय खायलें आरो गाहायनिखौ नोरैजाय दिन्थिनाय जायो नायदो दानिया बाहाय नाय मा होनदों जोंना बर' रावाव थां बेयो गोरा नालाय थां गोरा टियन जादों बाहाय थां बे गोरा टियन जानायाव जों नुनो मोननाय जादों बेनि ओंथिया जाहैबाय टु गो माने थांनो थिनदों बे बेनिफ्राय थां होननानै बुंबाय थां बे जाहैबाय जोंना ल' जाबाय ल'यै एबा गाहाय टन जाबाय एबा गाहाय टियन जाबाय बे गाहाय टियनाव मा जाबाय जोंना टु लिप जाबाय टु लिप थांनो थिनदों थिग बिदिनो जानायावबो नाय जा होनबा टु इट गोरा जाबाय जा बेनिफ्राय जा ओंथि दिन्थिदों गोरा सुर बोनायावनो मिनिं आलदा थांबाय लासै सुर बोनायावनो मिनिं आलदा थांबाय
थिग बेबायदिनो बे जेरै बर' सोदोबफोर लिरनाय हाथाइ लिरनाय लोगो लोगो मार्केट, हाथाइ लिरनाय लोगो जोंहा थिट जाबाय हाथाइ। दा बेबायदि गोरा आरो गुरैखौ लानानै जुदि ओंथिया आलादा आलादा जायोबा बेखौनो टियन होनो। आरो बर' रावाव बेयो मोननै रोखोमनिल' दङ, गाहाय आरो गोजौ मोननैनिल' दङ, गेजेर थाखोनि गैया। दानिया फैदो मोनसे थांलायबाय जोंना, मोनसे केरेक्टार थांलायबाय, बेनिफ्राय फैदो जांसार एबा रिंसार सुजाब होनना बुंनाय जादों बर'आव। लिरगिरिफोरा बेखौ जांसाराबो बर' रावाव दङ। जांसारा माखौ होनो नाय बाहाय सोदोबनि गेजेराव रिंसारथि एबा रिंसार जथाइनि बारस्लायनाय खान्थि होनदों। सोदोबनि गेजेराव बे गोरलै आरो फिसा फिसा केरेक्टारफोर गोजा, बेफोरो माने फनिमनि लादों नालाय जोङो, बेखायनो जोङो नुगासिनो दङ माने रिंसारथिनि सोमोन्दै लादों नालाय। जांसार एबा रिंसार सुजाबा माखौ होनो नाय बाव दङ सोदोबनि गेजेराव एबा सिगाङावनो जा उनावनो जा जोंना मा होनोनो रिंसारथिफोरा बारस्लायनानै मा खालामो होनदों मोनफा मोनफा सुजाब लांजायो होनदों। जेरै ब'नि उनावहाय ब'नि सिगाङाव जोंना इमोन, बिनि उनाव बा बिबाराव आ फैलायबाय, थिग बिदिनो गुबुनबा माबा मोनसे फैलायगौमोन गारां रिंसारथि। दा बिदि मोनफा मोनफा गारां रिंसारथिफोरा ओरै मोनसे उनाव मोनसे उनाव मोनसे बारस्लायलांनानै मोनफा मोनफा सोदोब जादोंनो। जेरै हासिबावबो ह'नि उनाव आ दंमोन, बिनिफ्राय स'नि सिगाङाव जोंहा इ दाजाबजाबाय, बिनि उनाव माबा मोनसे दाजाब जागोन, बिनि उनाव माबा मोनसे दाजाब जागोन, बिदि मोनफा मोनफा रिंसारथिफोरा फैयै फैनानै दाजाबदेरनानै मोनफा मोनफा गेदेर सोदोब दायो। दा बेबायदि दानाय खान्थिखौनो रिंसार सुजाब बुंनाय जायो होनदों। आरो बे रिंसार सुजाब एबा जांसारा बर' रावावबो दङ, बेखौ गोसोआव ला। जास्ट बेखौल' जांसारा जोंनाव बर' रावाव दंना गैया बेखौ सोंनो हागौ, एबा गाहायनि बबे केरेक्टारा बर' रावाव गैया होननानै जुदि सोंबाय बायोबा, अब्ला जांसारा जुदि थायोबा बेबो नंगौ जागोन। आरो सिगाङाव जों मा लादों टियन, बेखौ सोंबा बेबो दङ जानांगोन। आरो बेनिफ्राय जोंहा मा दङ सिलेबल दंना गैया बेबो दङ जागोन। नाथाय गैयैया बबेबा मोनसेया थानाय नङा। गैयैया मा थानाय नङा जों बेखौ उनाव नुगोन। जेरै स्ट्रेस गैया जोंनाव, स्ट्रेस थाबाथाय जोंनाव नागिरनानै मोननाय नङा दे बेखौ इंराजियाव स्ट्रेस एबा बियो गैया। स्ट्रेसा माखौ होनो, स्ट्रेसा बेखौ नोंथांमोनहा राव बिगियानाव फरायबा नुगोन। स्ट्रेसा जोंनि बर' रावाव गैया। स्ट्रेसा जाहैबाय मा होनदों रिंसार बोलो, माने बोलो होथाब बुंनाय। जेरैजाय बर' रावाव जोंना औवा मोनसेल', नाथाय जोंनि असमिया रावाव औवा मोननै। असमिया रावाव नुगोन असमिया रावाव औवा अ मोनसे आरो बेनिफ्राय औवा गोजौ खमा गोनां मोनसे नोंथांमोना नुगोन। बे जाहैबाय नैबे गोजौ खमा थालायलायनायनि स्ट्रेस। जोंना औवा गुरै मोनसेल', नाथाय बिसिनाव उ होननाया नैबे खमा गोनाङा मा होनो गोरायै। जेरै अंकार मा होनो अजों जायखिजाया माबा मोनसे जुदि गोरलै सोदोब बाहायोबा बिसोर गुरै सोदोबजों बाहायो, नाथाय जेरै गोरा अहंकार माबा माबि होनबा गोरायै सुरबोनाय जायो नारनानै, बे जाहैबाय स्ट्रेस। बे स्ट्रेस केरेक्टारा जोंनाव गैया, बेखौ गोसोआव ला। बेखौ होबाय बायोबा अपसन दहायनि बायदि सोंनानै गाहायनि बबेया बर' रावाव आखुथाय गैया होनबा बे स्ट्रेसा थानाय नङा। आरो ग्लटेल स्टपआ थानाय नङा। ग्लटेल स्टपआ जाहैबाय माबे ग्लटेल स्टप। जुदि ग्लटेल स्टपआ माखौ होनो, ग्लटेल स्टपबो जोंनि बर' रावाव आखुथाय गैया, जाय दस्रानियाव दङ। ग्लटेल स्टपआव माखौ होनो, जे थाबथा रायलायनाय, थाबथायो। जेनेबा हमनानै ला बर' रावनि गैया नालाय आं एगजामपोल होनो बर' रावाव जायखिजाया माब्रै जाथावगौमोन बेखौसो, जाथावगौमोन माब्रै जायो बेबायदि। जेनेबा जाखांबाय होननानै बुङोबा जाखांबाय बेबायदि आरो, माने थाबथायो गेजेराव थाबथानानै बुंग्रा जा होननानै थाबथानाय। नाथाय गुबुन बर'नि अनगायै तिब्बेत बार्मानियाव जोंना ओरैजाय नागालेण्ड, मणिपुर आरो मेघालया बेफोरनि गुबुन रावफोराव बे ग्लटेल स्टपआ सोलियो होनदों। बेखायनो बिसोरनि रावखौ थाबथा रायलायनाय नुयो होनदों। दा बे ग्लटेल स्टप होननाय मोनसे बर' खान्थिया गैया। आरो स्ट्रेसआबो गैया, बे मोननैया गैया। अपसन जुदि होयोबा गाहायनि बबेया बर' रावनि आखुथायाव गोलैया होननानै जुदि सोङोबा बे थानाय नङा। बेनिफ्राय अब्ला जांसार थांसार गासिबो थाजोबगोन, जांसार टन बेफोरो। दाना महर खान्थिनि दङ मर्फ'लजियाव जों नुनो मोननाय जागोन। मर्फ'लजि माने महर खान्थि होननानै, माने सोदोब एक्सुवेलि बियो बेखौ लिंगुइस्टिकनि रावाव सोदोब बुंनाय जाया। बे जाहैबाय मोनफा महर एबा महर बा मर्फेम। महरा मोननै रोखोमनि होनदों, गुबै महर मर्फ आरो मर्फेम मोननैबो दङ जोंनाव। आरो एल'मर्फबो दङ। एल'मर्फआ मा बेखौ लासै मोनलांगोन। मर्फ आरो मर्फेम बे मोननैया मा बुस्थु बेखौ नायदो फैदोदि। गोजौनिखौ नायखांबायबा नोंथांमोना दसे थाथ'नानै बेखौ नाय, नङाबा गलमाल जागोन। दा बायद' फैदो गुबै महर एबा मर्फआ माखौ होनो, जायफोर मा होनदों हारसिङैनो मोनफा आबुं ओंथि दिन्थिहोनो हायो, बेफोरखौनो मा होनना बुङो गुबै महर बुंनाय जायो होनदों। जेरैजाय मा दङ बर' रावाव
जा होननाय लोगो लोगो मोनसे ओंथि दिन्थिदों, फै होननाय लोगो लोगो मोनसे, आरो फराय होननाय लोगो लोगो मोनसे, थिग बिदिनो थां होननाया मोनसे, जेरै होननाया मोनसे, बेनिफ्राय गुबुन गुबुन माबा मोनसे महर होननाया मोनसे हारसिङैनो गुबैयाबो मोनसे हारसिङैनो। दा बेफोरबायदि मोनफा मोनफा खान्थि होननाया मोनसे हारसिङैनो। दा बेफोरबायदि मोनफा मोनफा हारसिंनो मोनसे मोनसे सोदोबा ओंथि दिन्थिहोनो हायोबा बेखौनो मा होननांगौ? मर्फ एबा गुबै महर बुङो। दानिया दाजाबथाय महर एबा मा होनो लेङाइ महर एबा दाजाबथाय महरा माखौ होनदों? माने मर्फेमा माखौ होनो? गुबै सोदोबजों गुबुन गुबुन दाजाबदेरनानै मोनसे गेदेरथार सोदोब दायोबा बेखौनो मा होनना बुङोनो? मर्फेम। जेरै हमनानै ला जादों, जाजों, जादोंमोन एबा जाखांबाय एबा जाबाय एबा जायाखै, बिदि बायदिसिना गुबुन गुबुन दाजाबदेरनानै उनावहाय बेफोरखौनो मा होनना बुङोनो? दाजाबथाय महर। आरो फारसेथिंजाय फरायखांबाय, फरायाखै बायदि बायदिसिना। फरायनायजों उनाव खांबाय, फरायाखै, फरायदोंमोन, बेबायदि गुबुन गुबुन दाजाबनानै मोनसे गेदेर गेदेर सोदोब। जेरैजाय महर दंमोन, दहाय आं खिन्थादोंमोन महरा गुबै सोदोबमोन, गुबै महरमोन। बेनिफ्राय बेजों जों दाजाबबाय, महरजों, बेयो मोनसे जाबाय दाजाबथाय महर। आरो बिनिनो उनाव थानाय गासिबां दाजाबदाफोर, जेनेबा जों, खौ, जादोंमोन, दोंमोन, जायाखैयाव आखै, बेफोर गासिबो उननियाव जाफाग्राफोराबो दाजाबथाय महराव गोग्लैजोबो होनदों, एबा मर्फेमाव मोनफा मोनफा मर्फेमाव गोलैजोबफागोन। दा बेखौ गोसोआव ला। दा बेनिफ्राय दा बेबायदि मोनफा मोनफा महर एबा गुबै महरनि उनाव, मर्फनि उनाव, थारमाने गुबै महरनि उनाव गुबुन गुबुन दाजाबथाय महरफोरखौ दाजाब लिरनानै बर' सोदोबफ्रा गेदेरथार दाजालाङो। जेरैजाय जाखांलांबायमोनब्लाबोथ' होननायाबो मोनसे सोदोब। दा बे जोबोद गोलाव। दा बेयाव मोनफा मोनफा उनाव दाजाबलांनानैसो मोनफा मोनफा गेदेर सोदोब जादों। दा बेखायनो बर' रावआव मा दं होनदों? इग्लुसिनेटिं एबा दाजाबथायारि आखुथायाव गोलैयो होनदों। बर' रावा दाजाबथायारि ना दानख'थायारि ना गथि होननानै सोंगोन जागोन। गथि जाबा बर' रावा दाजाबथायारि मोनसे राव। इंराजियाव दाजाबथायारि इग्लुसिनेटिं, मोनफा मोनफा दाजाबलाङो इंराजियावबो। नाथाय चाइनिस फेमिलिया, चाइनिसआ गथि होनदों। चाइनिस लेंगुवेजाव माबा माबि बिदिसो लिरनाय नुगोन नोंसोरो, गथि मालाबाबो माबाया। दा अब्ला गथिया मा होनदों? चाइनिस फेमिलियाव मोनसे बेबायदि हांखोआनो मोनसे सोदोब जायो होनदों। आरो बेयो मोनसे सोदोब जायो, बे मोनसे सोदोब होनदों। बेखायनो जोबोद गोलाव इंराजियाव बाथ्रा लिरबाबो चाइनिसाव मोनसे मोननैल' थायो होनो बेबायदि। नाथाय आं बेखौ बुंनो हायाखै, बियो मा बुस्थु बेबायदि। आं नोंसोरनो बुजायदोंसो। बिदिखौ गथि होनो बर'आ बिदि गथि नङा। दाजाबथायारि बर'आ, बेखौ गोसोआव ला। दानिया फैदो दाजाबदा। मोनसे पार्ट थांलायबाय। दाजाबदानि बेलायाव जोंना आखुथाया मा होनदों? दाजाबदाया जोंना मोनथाम दङ होनदों। मारै? इन जेनेरेल दाजाबदाया मोनथाम: सिगां दाजाबदा, उन दाजाबदा आरो गेजेर दाजाबदा। माने प्रिफिक्स, सिगां दाजाबदा प्रिफिक्स, उन दाजाबदाया जाहैबाय साफिक्स, गेजेर दाजाबदाया जाहैबाय इनफिक्स इंराजियाव। दा बेफोरो जोंना बर' रावाव जोंना नैबे गेजेर दाजाबदा गैया, बेखौ गोसोआव ला। गेजेराव जेबो दाजाबदा दाजाबा जोंनिया। नाथाय सिगाङाव दाजाबो। जेरैजाय जानि उनाव जोङो नेगेटिभ फर्म दिन्थिबा दाजा होनगोन। माने दाखौ सिगां दाजाबदा लाबाय जोङो, दाजा। बे खाबुनि उनाव खाबुआव जोङो बे खाबु जुदि नङै लाजाबा नैबे बेया जोंना सिगां दाजाबदा जालायबाय, नै बे खाबु। दा बे थिग बिदिनो दानिया उन दाजाबदायावथ' जोंना गोबां दं, गासिबो दहायनो खिन्थाखाबाय उनाव फैयो। जेरै फैजों फैदों, फैदोंमोन, फैखांबाय, बेबायदि फैयाखै, उनावनो दाजाबजोबगोन, गासिबो उनावनो दाजाबजायो बांसिनानो। ओमफ्राय सिगाङावबो दाजाबजायो। बेखायनो सिगां आरो उन मोननैल' दङ दाजाबदाया बर' रावाव। गेजेर दाजाबदा गैया, बेखौ गोसोआव लाखाथार। इनफिक्स गैया। दानिया नेगेटिभ दिन्थिग्रा दाजाबदा होनदों। मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला। बर' रावनि दाजाबदा लादों नालाय, नेगेटिभ दिन्थिग्रा, नङै दिन्थिग्रा दाजाबदाया बर' रावाव सिगाङावल' थायो, एबा उनावबो थायो, एबा गेजेरावबो थायो। जुदि बिदि सोंबाय, अब्ला बेयो जाहैबाय नोंथांमोना गेजेर दाजाबदाथ' गैखाया नालाय, थाखानाय नङा। नाथाय सिगां दाजाबदा सिगाङाव थायो आरो उनावबो थायो, बेखौ गोसोआव ला। जेरै एग्जामपोला नायदो। दा थां होनदों, माने थांनाया जाबाय गुबै महर एबा बिनि थाइजा, बेबो थाङा। नाथाय नेगेटिभ एबा नङै दिन्थिनो थाखाय जोङो सिगां दाजाबदा दिन्थिदों, दा थां, माने थांनो बादा होदों। बिनिफ्राय एन्सार होदों थाङा, नेगेटिभ दिन्थिदों, थाङैखौ दिन्थिदों। बेखायनो मा जाबाय? थां, उनावहायसो दाजाबदों नैबेया आखौ। बेखायनो मा होनदों? नङै दिन्थिनाय दाजाबदाया बर' रावाव सिगां आरो उनावबो जायो। दा बे मोनसेखौ गोसोआव ला। नाथाय गुबुनफोरा उनावल' जायो मायाबा, आरो बबेबा मोनसेया सिगाङावल' जागोन। नाथाय नङै दिन्थिग्राया उन आरो सिगां मोननैयावबो थायो, बेखौ गोसोआव लानांगोन।
नाथाय गेजेरावथ' थाखाया बेखायनो अपसनाव गेजेरावबो थायो होननानै बुंलाबायबा एबा गोजौनि मोनथामबो होननानै बुंबाय बायोबा बेबादि जानाय नङा। दहायनो होनखाबाय आं अपसनाव जेनेबा गाहायनि बर' रावाव नङै दिन्थिग्रा दाजाबदाया सोदोबनि गेजेराव थायो, नैथियाव उनाव थायो, थामथियाव सिगाङाव थायो आरो 4 नाम्बाराव होबाय गोजौनि मोनथामबो थायो। दा जुदि बेबादि होनोबा गोजौनि मोनथामाबोथ' नंखाया, गेजेरावथ' थाखाया दाजाबदा गैया दहायनो बुंखाबाय आङो। बेखायनो मा जागोन सिगां आरो उन मोननैयाव थायो, बेखौ गोसोआव लानांगोन। दानिया बर' रावनि थि दिन्थि दाजाब महर होनदों आरो सोदोबनि सिगाङाव जायो। बर' रावनि थि दिन्थि दाजाब महरा सोदोबनि सिगाङाव जायो। थि दिन्थि दाजाब महर माने मा बि जे जोङो मा होनो जुनारखौ माजों फोरमायो, मानसिखौ साजों फोरमायो। बे जायखिजाया गोलावबा जोङो गसंनानै थानाय खुन्थियाफोरबा थंसे थंनै होनो, जेरै फिथाइखौ थाइजों फोरमायो, बिनिफ्राय बिलाइखौ गांजों फोरमायो, बेबादि मोनसे बिनिफ्राय दाउखौबो जों माजों फोरमायगोन, फिथर एबा हाथर महरनिखौ थरजों बाहायगोन जोङो, थरसे थरनै थरथाम। दा बेबायदि थर, मा, से, थं, थाइ, गां बेफोरखौ जोङो मा होनो थि दिन्थि दाजाब महर होनो आरो बेफोर गासैबो सोदोबनि सिगाङावल' थायो होनो। सिगाङावसो थाजोबो दे बेयो, बेखौ गोसोआव ला, जेब्लाबो सिगाङावसो थायो। बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे थाफायो मोनसे निउमेरिकेल साफिक्स एबा मा होनो अनजिमा दिन्थिग्रा दाजाबदाफोर। जेरै जाय मायाथ' थाबाय जोङो, नाथाय माखौ जोङो मा होनो सानराय एबा नाम्बार दिन्थिनांगौ जायोबा जों मा होनगोन माब्रै, माबा, माद'। बे 4, 5, 6, सानै, साथाम, साब्रै, साबा, बिदिनो बे सानैनि उनाव 2, 3, 4, 5, 6 बेखौनो होनदों निउमेरिकेल साफिक्स। जेरै जाय बेयो जाहैबाय मा होनो सोदोबनि उनावसो जिरायो होनदों। जेरै उनाव जिरायो माने मा बिलाइ नुबाय, गंनै, गंजि, बे 2, 10 उनावसो जिरायदों। नाथाय जोंना मा होनो थि दिन्थि दाजाब महर गङा सिगाङाव थागोन होनदों। बेनि उनावहाय माया थागोन, 10 एरिया मा होनो निउमेरिकेल साफिक्सआ उनाव जिरायगोन। दा बेखौ गोसोआव ला। आरो बे सिलेबासाव दङ, बेयो आलादा हारसिङैनो थि दिन्थि दाजाब महर होननाय सोंनाय दङ आरो निउमेरिकेल साफिक्सनि सोमोन्दै गियान थानांगोन होननाय दङ। नोंथांमोना सिलेबासाव नुगोन। दा बेखौनो सोंनो हागौ अपसनाव, बेखौ गोसोआव ला। होमबा नुनो मोननाय जागोन थि दिन्थि दाजाब महरा सिगाङाव थायो आरो बिनि अनजिमाखौ फोरमायनाय एबा निउमेरिकेल साफिक्सआ जेरै 1, 2, 3, 4, 5 जेसेबांखि अनजिमा खिन्थाया बेयो उनावसो थायो। होमब्ला नुनो मोनबाय बेयावबो मोनसे इम्परटेन्ट पार्ट। दानिया प्रनाउन एबा मुंरायनि बेलायाव फैदो। मुंरायखौ नोंसोरनि बिजाबाव एबा सिलेबासाव जोंनि बे टेटनि सिलेबासाव मा होदों, मुंस्लाय होना होदों। मुंस्लाया दानि गोदान सोदोब बानायनानै होदों। एक्सुवेलि बेखौ आं मोजां मोनाखै। सिगांनिफ्रायनो जों मुंराय होननानै बाहायबोदों, बेखौनो गियान थाबाय बयबो। नाथाय मुंस्लाय होनायाव बेयाव मिनिंखौ लानानै बुंदोंबाबो बेयो गोदान सोदोब हिसाबै बेयो कनफिउसन खालामो। नाथाय मुंरायसो, प्रनाउनसो। दा नायदो बर' रावाव प्रनाउना जोंना मा दङमोन, सेथि, नैथि, थामथि सुबुंसायखौ लानानै पार्सनखौ लानानै दङमोन। नाथाय बेनि बेलायाव गुबुन गुबुन बेफोरखौ आङो नोंथांमोननि उनाव क्लास लागोन मोनसे हायोबा। बेनि अनगायै बेवहाय दङ मा होनदों, गोसोआव लानो गोनां जोंहा बर' रावनि आखुथायखौसो लादों नालाय, बेखायनो बेवहाय दङ मुंरायनि बिथिङाव जोंहा बर' राव आथोन लानानै फाराग दिन्थिया, हिनजाव हौवा लानानै फाराग दिन्थिया। जेरैहाय नुनो मोननाय जादों बियो, एखे बियो माने हिनजावखौबो होनो हौवाखौबो होनो। नाथाय इंराजियावथ' बिदि नङा, हि, सि। दा बे मोनसे बर' आखुथाय दङ होनदों। हिनजावखौ इंराजियाव सिसो होनो, हौवाखौ हिसो होनो। थिग बिदिनो असमियावबोथ' दङ, हौवा मानसिखौ हिखौनो होनगोन, हिया हियासे, हमना ला बि फैगासिनो दङ। हिनजाव मानसिखौथ' हि होना थाइसो होनना बुङो असमियाव, थाइया हियासे। माने बियो फैगासिनो दं हिनजाव मानसि थाइ होननाय लोगो लोगो। हौवाखौ जोङो थाइ होनबाथ' जाला, हिनजावखौ जोङो हि होनबाथ' जाला, मिनिजागोन असमिया रावाव। थिग बिदिनो नाथाय बर' रावाव बियो गासिबो मान होनानै बुंबा बिथां, सानैखौबो एखे। दा बे ओंखायनो बर' रावाव बे आरो मा होनदों, बर' रावाव मा दंबावोनो, नैथि सुबुंसायनि सेकेन्ड पार्सननि आरो थार्ड पार्सननि बेलायाव मा दङ होनदों, मान होनाय मान होयि दङ। जेरै जाय बियाव बिथां दङ, प्लुरेल फर्मबा बिथांमोन दङ बे। ओमफ्राय मा होनदों माबायाव सेकेन्ड पार्सननि बेलायाव नोंआव नोंथां दङ, प्लुरेलबाव बा बांसानद्रायबा नोंसोरनि बेलायाव नोंथांमोन दङ, मान होनायनि नोंथांमोन। दा बेखौ गोसोआव ला, बे मोनसे आखुथाय बयबो मिथियो। दाना फैदो बाहाय दङ लोगो महर माखौ होनो। दहायनो बुंखाबाय आङो मर्फ, मर्फेम आरो एल'मर्फ दङ। लोगो महर सिगाङावनो थानांगौमोन, दा एसे उनाव फैबाय बियो। मर्फ, एल'मर्फआ माखौ होनो नाय, जोङो नुनो मोननाय जादों, जोङो नाय लोगो महरा माखौ होनो, मोनसे रिंसारथिनि जायगायाव एखे रोखोमनि गुबुन मोनसे लेङाइ रिंसारथि, माने बिनि जायगायाव लेङाइ रिंसारथिफोर जिरायफैयोबा बेखौनो एल'मर्फ बुंनाय जायो होनदों। जेरै बर' रावाव इनि जायगायाव बिनि लेङाइ महर एबा इउआ फैयो होनदों, आरो माब्लाबा उनि जायगायाव लेङाइ महर
उआ फैयो होनदों। जेरै बर' रावाव दङ बिलाइ लिरनायाव इमोन, नाथाय मालाबा इअ फैयो होनदों। जेलाना इनि जायगायाव लेङाइ महर इअआ जायगा मोनो अब्ला बेखौनो एल'मर्फ बुङो, माने लोगो महर होननानै बुंनाय जायो होनदों। थिग बिदिनो दाउनि जायगायाव उनि जायगायाव जेलाना उ फैयो बेखौनो मा होनना बुङोनो सुर बोनायाव बे जाहैबाय एल'मर्फ। लिरनायाव लिराबाबो प्रनाउन्सियेसनाव जाहैबा, जेरै इंलिसाव मा होनदों क्लासमोन, बेनिफ्राय इएस दाजाबबाय क्लासफोर जाबाय। हमनानै ला बर' रावावबा क्लासफोर जाबाय, नाथाय बेखौ मा होनो क्लाजिस माने जेडनिसो प्रनाउन्सियेसन फैबाय। दा अब्ला नैबे इएसआव ES नि उनावहाय जेनेबा क्लाजिस होनना बुंबाय, माने इएस बारायदेरनाय लोगो लोगो क्लासनियाव सनि सुर बोनाय जानायनि अनगायै क्लासेस जानांगौमोन, नङा होमबा? बुंनो थाङोबा क्लासेसथ' नङा, क्लाजिससो जाबाय। क्लाजिसआव बेखायनो मा जाबाय, सनि सुर बोनांगौ जानायाव जेड फैबाय। अब्ला SES एबा सनि सुरनि जायगायाव नैबे जेड फैनायानो बेनो एल'मर्फ होनो। इंलिसाव बेबायदि, बर' रावाव आं दहाय खिन्थाबाय, इंलिसावबो बेबायदि दङ। नाथाय बेखौथ' लिराखैना, लिरनाय महराव क्लाजिस होननायावथ' जेड बाहायाखै, नाथाय प्रनाउन्सियेसनासो एसनि जायगायाव जेड फैदों। बेखायनो मा जायो होनदों, बिदिखौ एल'मर्फ बुङो। एल'मर्फरा लिरनायाव महर मोनोबो जानो हागौ, मोनाबो जानो हागौ, बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला। दानिया मा होनो मन'फ्थं, बर' रावाव गारांसे रिंसारथि मन'फ्थं, बेखौ गोसोआव ला। कुइसनाव सोंनो हागौ गाहायनि बबेफोरो बर' रावनि मन'फ्थंआव गोलैयो होनबा माबे? मन'फ्थं माने गारांसे रिंसारथिया, बेखौ गोसोआव ला। जेसेबां गारां रिंसारथि दङ बेनो मन'फ्थं गोजा, माने हारसिं मोनसेल' गारां रिंसारथि। जेरै बे जों बर'आव मोनद'था लादों, बे मोनद'थाया गासिबो मोनफा मोनफा गारां रिंसारथि एबा मन'फ्थं गोजा, माने गारांसे रिंसारथि गोजा, मन'फ्थं गोजा। दा बेखौ गोसोआव ला। नाथाय मन'फ्थंआनो जोंना मोनफा मोनफा सोदोब जायो होनदों, बे बाथ्राखौ गोसोआव ला। जेरै जाय बर' रावाव नैबेफोरो, बर' रावाव मोनसे गारां रिंसारथियानो मोनसे हारसिङैनो सोदोब जायोनो। जेरै ए आरो अ नोंगौ फोरमायनायाव जाहैदों। माबा मोनसे बुंबा जोङो होनो, माने नोंगौखौ खिथादों बियो, माने होननाया नोंगौ होननाय जादों सोदोब, बे बाथ्रा। होनो, खायफानि जायगायाव होनो। माबा माबि बाथ्रा खिन्थाबाय माने नोंगौखौ होनदों, माने नोंगौ येस होननानै खिन्थादों बियो। बेखायनो मा जाबाय, बेयो मोनसे सोदोब जादों, ओंथि दिन्थिनो हादों नालाय। थिग बिदिनो जोंना सानजानि रावसायाव मा बाहायो, होनना बुङो, बियो होनना बुङा, इनो होनदों, माने बिनो होनदों, जों बिनो होनगोन, बेयाव बिनि जायगायाव बिसोरो होनना बुंगोन। बिखौ हर, इखौ हर होनना बुंगोन आरो। बैयाव थां बा इयाव थां होनना बुङो। दा बे बेखायनो मोनसे सोदोब गोलैयो बर' रावाव। डाइलेक्टबाबो लिंगुइस्टिकआव, डाइलेक्टआनो जा इडिएलेक्टआनो जा, माने सासेनि सुबुंनि राव नङाबा स्टेन्डार्ड लेंगुवेजआनो जा, गासैखौबो लानाय जायो लिंगुइस्टिकआव। आरो जोंना सिलेबासाव दंबावोसो, बेखौबो क्लास लानांगोन। डाइलेक्ट, इडिएलेक्ट आरो मा दङ, स्टेन्डार्ड लेंगुवेज, बेफोरनि सोमोन्दै दङ। लानो हायोबा। दाना फैदो, बर' रावाव गारांनि रिंसारथि एबा दिपथंआ दङ होनदों। गारांनि रिंसारथिया माखौ होनो, मा होनदों, मोनसे सोदोबाव गारां रिंसारथिफोरा मोननैजों खाथि खाथि जिरायनायखौनो मा होनना बुङो, दिपथं एबा गारांनि रिंसारथि होनो। जेरै जाय आइ सोदोबाव आइआबो गारां रिंसारथि, इआबो गारां रिंसारथि। एव सोदोबाव एआबो आरो उआबो मोननैबो गारां रिंसारथि। बेखायनो मा जाबायनो, बे मोननै खाथि खाथि जिरायनायखाय बेखौ गारांनि रिंसारथि बुङो होनदों। जुदि गुबुन गुबुन सोदोबाव जायोबा आवरायाव ओरै उनथिंजाय गुबुन सोदोब दङ खौरां रिंसारथि, नाथाय आवआव आजों उजोंआ मोननैबो भावेल एबा गारां रिंसारथि। बेखायनो मोननैबो बेयो दिपथं, बर' रावाव गारांनि रिंसारथि। बे थिग बिदिनो दाउथुआव नायदो, दाउथुआव मा जाबाय, दाउथुनि आखार, नैबे दनि उनावहाय दङ, बे मोनसे भावेल, बिनि उनाव दङ, बे मोनसे भावेल। जेरै बिदिसो सिफायलांगोन ना बेखौ। बेखायनो अब्ला नैबे मोननैया आजों उजोंआ मोनसे मा जालायबायनो, मोनसे गारांनै रिंसारथि गोलैबाय होनदों एबा दिपथंआव गोलैबाय। थिग बिदिनो बे आरो गुबुन गुबुन सोदोबफोरखौ नागिरबा नुगोन, मोननैसोल' एग्जाम्पोल होबाय, बुजिबाय जानांगौ। दानिया बिदि खौरां रिंसारथियावबो जथाय खौरां रिंसारथि दङ होनदों, माने क्लास्टार, जथाय माने क्लास्टार। जेरै जाय बर' रावाव महरसे खौरां रिंसारथि दङ होनदों, माने मोनसेल' खौरां रिंसारथियानो एखे रोखोमनियानो खाथि खाथि जिरायनाय। जेरै जाय हमनानै ला गोजायाव जोंना मा दङ,
गोजाखौ सिफायबा मा जागोन ग दाजाब ज आ जागोन नैनि अब्ला मोनबाय ज'आनो मोननैजों खाथि खाथि जिरायदों नाथाय बेयो माबे खौरांनि सारथि बेखायनो मा जाबाय कनसोनेन्ट नालाय बेयो महरसे जथाय खौरांनि सारथि बे जादों होनदों थिग बिदिनो गोखायावबो मा जागोन खजों ख जिरायदों नैबे गोखायाव ख दाजाब ख आ नालाय खजों ख जिरायदों थिग बेबायदि जुदि मोनसे रिंसारथियानो मोननै जायगायाव खाथि खाथि नांजाबनानै थायोब्ला बेखौ महरसे जथाय खौरांनि सारथि होननानै बुंनाय जायो होनदों बेयो जाहैबाय जोंनि बर' रावाव दङ होनदों आरो बेखौ बाहायो डाइलेक्टआव बाहायनाय जायो रावसाफोराव दानिया नाय महरसे नङै खौरांनि सारथिया माखौ होनो महरसे नङै खौरांनि सारथिया मा होनदों खौरांनि सारथियानो मोननैजों खाथि खाथि जिरायनाय नाथाय महरा मोनसेयानो नङा आलादा आलादा जेरै जाय हमनानै ला स्राङाव स दाजाब र दाजाब आ दाजाब अङ दानिया नैबे मोननैखौ दोननानै नैबे मोननैया नायदो स आरो र मोननैबो खौरांनि सारथि खाथिजों जिरायदों स्राङाव नाथाय मा नुदों बेबो महरा आलादा मोनसेया स मोनसेया रसो बेखायनो मा जाबाय महरसे नङै खौरांनि सारथि मोननै क्लास्टार जायो होनदों स आरो रजों क्लास्टार जादों दाजाब जादों स्रां दाजाबथाय क्लास्टार दा बे थिग बिदिनो गाग्लोबावबो नाय गाग्लोबनि बेलायाव नैबे गजों लजों नांजाबनानै दङ नै अब्ला ग आरो लआ मोननै नांजाबनानै दङ मोननैबो खौरांनि सारथि नाथाय महरसे नङा बेखायनो महरसे नङै एखेयानो नङा मोनसेया ग मोनसेया लसो बेखायनो महरसे नङै खौरांनि सारथि बेबो क्लास्टार जायो होनदों दानिया फैदो महरसे नङै मोनथाम जथाय खौरांनि सारथि बर' रावाव मोनथाम जथाय खौरांनि सारथि दङ माने खौरां रिंसारथियानो मोनथाम लारि लारि खाथियाव जिरायो होनदों दा बेखौ नायनांगोन जेरैजाय दामब्रा सोदोबाव नोंथांमोना नाय एग्जाम्पल होदों द दाजाब आ बेखिनियाथ' नंला नैबेयाव नायदो म ब र दामब्रानि म ब आरो बेजों दाजाबनाय र क्लास्टार जानाय र बे मोनथामा नायदो खाथि खाथि मोनथामबो खौरांनि सारथि आरो बे खौरांनि सारथिफोरा खाथि खाथि मोनथामबो महरा आलदा आलदा मोनसेया म मोनसेया ब मोनसेया रसो बेखायनो बे जाबाय महरसे नङि आरो मा होनदों मोनसे मोननै मोनथाम दं नालाय मोनथाम जथाय जयै दं नालाय जथाय एबा क्लास्टार खौरां रिंसारथि होनदों दा बे ओंखायनो महरसे नङै मोनथाम खौरां रिंसारथि दङ मोनब्रैसिम थाया बर'आव गुबुनफोराव मोनब्रै मोनबा थायो ओंखायनो मा होनगोन गाहायाव थानाय बबेया थार होननानै जुदि सोंबाय बर' रावा महरसे खौरां रिंसारथिल' दङ बर' रावा महरसे नङै मोननै जथाय खौरां रिंसारथिल' दङ महरसे नङै मोनथाम खौरां रिंसारथिल' दङ गाहायाव नङाबा बर' रावाव मोनथामनि बांसिन महरसे नङै जथाय खौरां रिंसारथिफोर आखुथाय दङ होननानै जुदि सोङोबा मोनथामनि गोबांसिन होननाया जानाय नङा बाखि मोनथामसिमा जायो नोंथांमोना दा एग्जाम्पल होबाय बिदिसो फैयोबा दा बेखायनो नोंथांमोना गोसोआव ला दा क्लासखौसो लाबोदों थिउरिखौसो बुजायबोगासिनो दङ नाथाय सोंनाया बेफोरबायदि सोंलांगोन बेखायनो खेल ला दानिया बर' रावाव जोङो मा होनदोंमोन आखुथायफोरखौ सावरायजोबनांगौआ जोबोद गोब्राब नाथाय जोङो बेसिक एबा फिसा फिसा सिङाव हाबखोमानानै थानायखौ नोंथांमोननो खिन्थाबाय माखासेखौ नोंथांमोनहा गावबागाव नागिरनानै लानांगोन आरो बे गावबागाव नागिरनानै लानांगौआ मोनफा मोनफा मा होनो ग्रामार बिजाबावनो थायो जेरै मुंमा माने मामोन नाउना जोंना गुबुनफोरनिफ्राय जुदा बेनि आखुथाय सानरायनि बा आखुथाय बिनि बाहागोफोर राननाय बिसोरनि आखुथायफोर बिसोरनि दाथाय खान्थिफोर बिसोर आलदा आलदा जायो बेफोरखौ जोङो नायजोबनांगोन मोनफा मोनफा अब्लासो बिनि आखुथायखौ जों कमप्लिट खालामनो हागोन नाथाय सिगांनिफ्रायनो फ्राय मस्ट इम्परटेन्ट आरो बिसोरनो फैयो थाइजाया माबादि जागोन थाइलालिया माबादि जागोन आथोन बिनिफ्राय माबादि जागोन सोमोन्दो सोदोब बेफोर गुबुनफोरा मोनफा मोनफा बर' राव आखुथाय दङ दा बेखायनो बेखौ गोसोआव ला जेरै जा एग्जाम्पल मोनसे इन्टारेस्टिं नोंथांमोननि सिगाङाव होनाय सोमोन्दो सोदोबनि बेलायाव नोंथांमोना हागोन ना हाया कुइसन बियो माबि बर' राव ओरैबायदि सोमोन्दो सोदोब होनबा जेरै जाय आफा आइ आनै बायदिसिना मादै आदै आबौ बेफोर गासिबो सोमोन्दो सोदोब बेफोर सोमोन्दो सोदोबा मा होनदों जोंना जोला आरो जो आथोन आलदा आलदा खिन्थायो जेरै जोखौ जोङो आइ होनना बुंगोन जोलाखौ आफा होनना बुंगोन बेनि उल्थायै आदा होननानै बुंगोन बिनि उल्थायै बिनि जो आथोनखौ बाजै होनगोन थिग बिदिनो आथोननि उल्था आथोन थाजोबो नाथाय बर' रावाव ओरैबायदि सोदोब दङ जाय मोनसे सोदोबानो जोला आरो जो मोननैखौबो खिन्थायो होनदों दा बेफोरखौ अपसन होनानै सोंबाय बायोबा बबेखौ मा होगोन बबे एन्सारखौ होगोन नोंथांमोना साननानै नाय बेनि राइट एन्सारा मा जागोन इन्टारेस्टिं बाथ्रा बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन आयंखौ हिन्जावखौबो हौवाखौबो होननाय जायो आफानि बिदा आयं आफानि बिदानि हिन्जाव आयं हिन्जावखौबो हौवाखौबो आयं एबा आइनि बिब'खौबो हिन्जावखौ आयं जायो आइनि बिब'नि फिसाय बेखौबो आयं जागोन हिन्जाव हौवा जोला आथोन जो आथोन मोननैखौबो होनदों बे आयं मोनसे बेनिफ्राय गुबुन मोनसे जाहैबाय माबि मोनसे दंबावो बेवाइ
इन्टारेस्टिं ओंखायनो आं बेखौ खिन्थादों। बेवाइया जाहैबाय माबे जोला आरो जो मोननैखौ खिन्थायो। माब्रै जाय नायदो नोंनि हिन्जावनि बिब'खौ बेवाइ जायो। हिन्जावनि बिब' होननाय लोगो लोगो बेबो हिन्जाव बेवाइ। दानिया नोंनि फंबायनि हिन्जावा नोंखौ बेवाइ जागोन अब्ला नोंथ' हौवासो बेबादि फंबायनि हिन्जावा एबा हिन्जावा गावनि फिसायनि बिदाखौ मा जागोन बेवाइ जागोन अब्ला बे माबे जोला आथोनावसो हौवासो आरो फारसेथिं दहाय मा होनामोन आङो हिन्जावनि बिब'आ बिब' होननाय लोगो लोगो हिन्जावसो बे जो आथोन अब्ला मोननैयावबो मा जाबाय बेबो बेवाइ बेखायनो मा होनदों बर' रावाव बेवाइ आरो आयं मोननै सोदोबा सोमोन्दो दिन्थिनाय सोदोबाव जोला आरो जो मोननैयावबो गोलैयो। दा बेबादि होनदों। दा बेखायनो बेफोरबायदि इम्परटेन्ट दङ जाय खना खनायाव थायो। दा अब्ला जोबोद गोलाव जाबाय गुबुन राव नोंथांमोना गुबुन डिसक्रिपसनाव भिडिअ दङ आरो उनाव मोनबाय थागोन नोंथांमोना लासै लासैनो एसेनोसै गोजोन्थों।